खुलुमबाय आं गेवलां हाज'वारि बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 1 नभेम्बर 2023 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ दुलाराय सयनासि सान एबा अल सेन्टस डे महरै फालिनाय जायो। बोसोरफ्रोमबो 1 नभेम्बराव हादरनि गासैबो सयनासिफोरखौ मान होनो थाखाय दुलाराय सयनासि सानखौ फालिनाय जायो। बे सानखौ खृष्टानफोरनि थाखाय गासै खृष्टान जारिमिनाव मिथिजानाय आरो मिथिजायै गासैबो सयनासिफोर आरो मुंख्लंफोरखौ गोसोखांनो मोनसे खाबु होनना मानिनाय जायो। दुलाराय सयनासि सानखौ गासैबो हेल' सान एबा हेल' मास सान होननानैबो बुंनाय जायो। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ वर्ल्ड वीगान डे, नेशनेल भेनिगार डे आरो नेशनेल अथर्स डे महरैबो फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों।